खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसामनि मुंदांखा भारत रत्न बान्था मोनगिरि डॉक्टर भूपेन हाजरिकानि रुंसारि सान फालिदों। BKWSC नि बानजायनायाव डॉक्टर भूपेन हाजरिकानि रुंसारि सानखौ सिमेन्सापुरी UN एकाडेमी फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। नंगौ आसामनि मुंदांखा भारत रत्न बान्था मोनगिरि मेथाइ रोजाबगिरि लिरगिरि सावथुन दिहुनगिरि आरो हारिमुआरि सिनायथि गेदेमा डॉक्टर भूपेन हाजरिकानि 14थि रुंसारि सानखौ BKWSC नि बानजायनायाव सिमेन्सापुरी UN एकाडेमी फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। बेखौ जोङो बर' खसारि अनसाइ गावहाय खुंथाया जोंनि सिमेन्सापुरियावनो थानाय सानजेर नोगोरावनो थानाय उपेन्द्र नेशनेल एकाडेमी बेनि फरायसालिनि लांगोनायावहाय जोङो सोरखारनि बिथोन बायदियै बिथांनि थैनाय सानखौ फालिनाय जादों। दा बाथ्राया बेल' बेवहाय जोङो बिथांनि जि मोनसे थैनाय सान बे थैनाय सानखौ गिबि खेब सोरखारा जोंखौ फालिनो बिथोन हरनाय बायदियै फालिनाय जि हाबाफारि बेयो जेरैबायदि जोङो बिथांनि गालांनाय बा हारिमुनि फोथाराव बिहोमा होलांनाय बेखौ बिथा खालामनानै बिजिरनानै सावरायनानै नायोब्ला बेखौथ' जोङो एसे बाथ्राफोरजों बा जोंनि दिनैनि हाबाफारिनि जि मोनसे दान्दिसेनि जुथुमनाय बा सावरायनाय बेजों फोजोबनो हानाय नङा। बिथाङा सासे सुबुं मोनफावरि सासे मेथाइ सुजुगिरि रोजाबगिरि गावनो कम्प'ज खालामो बिथाङा गावनो रोजाबो दा बिथाङा बुंनो थाङोबा आसामनि हारि माहारिनि जि मोनसे हादोर अनफावरि जि हादोरखौ मोजां मोननायनि जि सानस्रिफोर बेखौ बिथा खालामनानै गोबां मेथाइ सोरजिलांदों। बिथाङा खालि आसामनिल' सासे हारिमुनि सुबुं नङामोन, बिथाङा भारत हादरनि बा दुलाराय बुहुमनिनो बिथाङाबो सासे जों बेखौ रायखांनांगोन। आरो बिथाङा जि मोनसे मेथाइखौ जोंनो बुहुमावहाय गालांबाय बुंनो थाङोबा दिनै बे मेथाइखौनो सोरखाराबो सायख'नानै खनथारनांगौ होननानै बिथोनबो हरखादोंमोन। मानु हे मानुहर बाबे बे मेथाइआ बिथांनि मोनसे अमर सोरजि होननाङो हारसायाव थैनो रोङै मोनसे सोरजिनाय बयबो सुबुंफ्रा खोनासङो दा बे बाथ्रा गुबैयै बिथाङाथ' जोंनि मिन्थिनायाव बा जि मोनसे बिथांनि जिउ जारिमिन बेखौ बुंनांगौ जायोबा बिथाङा थांनाय 2022 मायथाइनि 8 सेप्तेम्बराव जोनोम जायो। बे सदियावनो जोनोम जादोंमोन आरो बिथाङा 2011 मायथाइयाव दिनैनि 5 नभेम्बर अक्ट'खालि रुंसारि जादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जालांनायनि जि मोनसे गोहोम बेखौ जोंबो नुनाय जादोंमोन। बिथाङा जेब्ला रुंसारि जायो गोबां सुबुङाबो बिथांनि थैनायावबो बाहागो लादोंमोन माने मान बावदोंमोन। नाथायबा बुंनांगोन जोङो जुबिन गार्गनि बाथ्राखौबो दिनैनि समाव रायखाङाबाबो जाया। बुहुमावनो जुबिन गार्गआथ' 4थि मोनसे माबायाव दङ फारियाव दङ जाय माने हाइस्ट सुबुं अनजिमा बा गोबां सुबुं अनजिमा बिदाय होनाय बाहागो लानायनि बाथ्रा बुङोबा बेखौबो रायखांनांगोन। नाथायबा भुपेन हाजरिकानि बिदाय जानाय समावबो गोबां सुबुङा बाहागो लादोंमोन बेखौ जोङो नुबोदों। जायखि जाया दिनैनि समावहाय आङो भुपेन हाजरिकानि बिथांनि जिउमाया जेरावखि थाया माने गोजोनै थाहैथों, इसोरनि सेराव आलो गोजोनै थाहैथों, जायगा मोनथों बेखौ आङो आर'ज गाबगोन अबंनि सेरावहाय। आरो बिथांबायदि सोरजि आखा फाखा सासे गुनि गियानि जाय माने गावनो मेथाइ सुजुयोमोन गावनो देंखो बोयोमोन आरो गावनो रोजाबोमोन बेबायदि सुबुं जोंनि गेजेरावबो जोनोम जाफैबावथों बेखौ मिजिंथिनाय थाबाय। दिनैनि समाव आं बेखिनिखौनो बेखौ सोरखारा नाजागासिनो दं। मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जास्टिसखौ होगोन होननानै बाथ्रा होगासिनो दं आरो SIT दानानै जि मोनसे खामानि मावदों बेयो आवगायगासिनो दं बा माने बिनि जि रिपर्ट होनांगौ बे रिपर्टआ आंनि मिथिनायाव बेखौ साबमिट खालामनाय जाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो न्याय मोनहोनायनि जि मिजिं लादों दुलाराय आसामबासि दुलाराय बुहुमनि सुबुंफ्रा नोजोर होगासिनो दं दुलाराय भारत हादरनि सुबुंफ्रा जे जास्टिस फर जुबिननि थाखाय जि मोनसे रायजो राजाया लुबैदों बेयो मोगथां महर मोनदों बेखौ आंबो बुंनो लुबैयो। आरो आंहा फोथायनाय दं जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि सोरखार बे थारैनो न्यायखौ होगोन होननानै आंहा फोथायनाय दं।